नंगौ दिनैहाय आङो निसिमा हालामनि जानानै निसिमा समस्तिनि जानानै चिरां जिल्लानि जानानै आङो सासे एमएलए महरै बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर जासियो मानोना दिनै प्रमद बर' बिथाङा निसिमा हालामाव सानसेनि हाबाफारि लानानै फैनानै बिथाङा गोबां जोंनो माखासे बान्था एबा उपहार बिथाङा होफैबाय मानोना दिनैहाय 40 कौटि रांजों बानायनो लानाय माखासे आसनिफोर बे आसनिखौ बिथाङा माखासेखौ माने लुफुंनायखौ फिथा हानानै बिथाङा बेखेवनानै होबाय आरो माखासे मोननै ब्रिज बे बान्दुगुरि गामियाव आसाम सरकारनिफ्राय मुख्यमन्त्रि फकिरफोर निर्माण आसनि आरआइडिएफनि मोनसे स्किम बेनि गेजेरजों 9 कौटि रांनि मोननै ब्रिज बेनि अन्थाइ खाम्फा बिथाङा गायसननानै होबाय आरोबाव थांनाय गोलाव सम दिनैहाय रायजो राजाफ्रा बिबाबो गाबब्लाबो खुब्लाबो मोननो हायाखैमोन जाफुङाखैमोन बे जाहैबाय माने मावरिया बान्दो होननाय जाय मावरिया बान्दोनि गेजेरजों बे एफआइएस जागोन बेयो बिटिसिनि 100 एफआइएस स्किमनि गेजेराव बेबो मोनसे 30 कौटि रांनि मोनसे फ्ल' इरिगेसन सिस्टेम जागोन बियो बिनि अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेजों गासै मोन 25 गं गामिया बेजों मुलाम्फा मोनगोन आरो गासै 3,000 हेक्टर हा बे बान्दोनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मुलाम्फा मोननो हागोन बेखौ दिनै रायजो राजानो बिथाङा बावसोम फैबाय आरो नोंथांमोना मिथिगौ जे बे बान्दुगुरि गामिनि दालां एबा ब्रिज बे ब्रिजखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जानिफ्राय बिथांमोनहा अन्थाइ खाम्फा गायसनदोंमोन फिथा हादोंमोन नाथाय 17 बोसोराव बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखिसै जायनि थाखाय 17 बोसोरा जों बे ओनसोलनि फ्राय नोङो 10-15 गं गामिनि रायजो राजाफ्रा हाब्रु दैब्रु बारनानै फैनांदोंमोन दैबानानि गेजेरजों बारसोमनानै फैनांदोंमोन फरायसाफ्रा बिथांमोना फरायसालियाव फैनायाव जोबोद मोनसे खस्थ' जादोंमोन मालाबा दैबानायाव गबनांनाय मोनसे थासारिबो फैदोंमोन दिनै बियो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि अननायनि गेजेरजों दिनै आङो एमएलए महरै जोंखौ जे खाबु होदों बे खाबुखौ बे बान्दुगुरि गामिनि थाखाय दिनै मानगोनां प्रमद बर' जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि आखाइनि गेजेरजों जों अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेयो खोब थाबैनो जागोन बियो खोब थाबैनो जागोन आरो बेखौ जोङो थाबैनो रायजो राजानो जों मोनसे बावसोमनो जाहाथे हायो बेखिनि थाखाय राहा लानाय जादों। नंगौ दिनैहाय ग्रेन्ड मास गेदारिं आरो जयनिं मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन जे बेयाव नुबाय जे जोङो 99% बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननि मावगिरिफोर मददगिरिफोर दिनैहाय इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै प्रमद बर'नि सान्थौ सानस्रि जोंनि सरकारनि जे निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनैहाय रायजो राजाफ्रा सानसुमैफ्रा बिथांमोननि मावगिरिफ्रा दिनै जोंनाव जयनिं जाफैदों आरो माखासे गुबुन गुबुन फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो दिनै फैनानै जयनिं जाफैदों बेजों जोङो बुंनो हायो जे दिनै थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हान्जाया जिबायदि रायजो राजाखौ थगायनानै फैदोंमोन जे दालां बानायगोन होननानै फिथा होदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ नांगोल दैनि सायाव खब्बैसो दे नोङो नारेंखल दिख्रुबदोंमोन फिथा हादोंमोन मेचिन पर्यन्त लानानै फैदोंमोन लहा अन्थाइ बायदिसिना गारफैदोंमोन नाथाय लास्ट पर्यन्त बे जानायाखै दिनै जोङो आसाम मालानि गेजेरजों बेखौबो लुफुंनो थांगासिनो दङ आरो बे बास्तब सैथो अलरेडि सार्भेया जोब्बाय दा बे खोथाखौनो दिनै बिपिएफनि सिङाव दिनै बारहुंखा बारदों थारैनो नंमारगौ जे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा इउपिपिएल दोलोआ रायजो राजाखौ ओरैनो फोलायाखै नंखाय बाथ्रा मालाबाबो बुङाखै बास्तबाव सैथोआव बिथांमोनहा खामानिखौ मावफुंनो थांगासिनो दं दा बेनिखायनो दिनैहाय 1800 1000 थारमाने 1800 जानो साबा खम सुबुंफ्रा बिपिएफनिफ्रायनो मेक्सिमाम 99% दिनै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैबाय जों बिथांमोनखौ जोबोद गोसो गुदुङै जोङो बरायदों सरकारनि जाव जों बरायदों जोङो पार्टियाव जों बरायदों निसिमा माने हालामाव जों बरायदों चिरां जिल्लायाव जों बरायदों आरो बेबायदिनो निसिमाल' नङा गुबुन गुबुन जे जोंनि जे ब्लक कमिटिफोर दङ जोंनि जे बिटिसिनि बियाबफोर दङ बे बियाबनि सिङाव
रोजानिफ्राय आरम्भ खालामनानै 1000निफ्राय आरम्भ खालामनानै जेरावबो जयनिं हाबाफारिया जानो थांगासिनो दं। बे फार्स्ट फेज, सेकेन्ड फेज थाबावगोन, थार्ड फेज थांनाय लोगो लोगोनो बे नैबे लकसभा बिसायख'थिनि सिगांनो BPFआ लाथिख' जानो थांगासिनो दं। बे एकदम सैथो बाथ्रा। थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ BTC ओनसोलखौ एबा BTR ओनसोलाव जेरैबायदि बिथांमोना सासन होनांगौमोन, जेरैबायदि रायजो राजाफोरखौ अननांगौमोन, रायजो राजाफोरनि खामानि मावनांगौमोन, बेफोरखौ मावनो हायैनि थाखाय बिथांमोना थगायनाय, सिगिनाय बायदिसिना आदबजोंसो राजखान्थि खालामनायनि थाखाय रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो बेनिखायनो UPPL सरकारखौ बिथांमोना लाबोदोंमोन आरो दिनै UPPL सरकार फैनायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलाव जे गोजोन फैबाय, मोजां थासारि फैबाय, बयबो मोजाङै रायजो जानो हानाय जाबाय आरो जौगानायनि हाबाफारिफ्राबो रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो जाहांबाय। बेफोरखौ नुनानै दिनै BPFनि जिफोर मानसिफोर बिसोरो लोब लोब UPPL हान्जायाव हाबफैदों आरो मोनफ्रोमबो UPPLनि सुबुं गौमायाव रोजा रोजा BPFनि मानसिफ्रा फैनानै जोंनियाव हाबफैदों। जों बिथांमोनखौ बरायदों, मानोना BTR ओनसोलखौ मोजां मोनसे थासारि आरो गोग्गो समाज दानो थाखाय UPPLआ जोङो आगान सुरगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जेरैबायदि जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भारतखौ मुलुगनि मादावनो जौसिन हादोर गायसननो सानदों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि मादावनो मोनसे जौसिन रायजो हिसाबै गायसननो सानदों। BTR ओनसोलखौबो जौगालांनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेखौनो मोजां मोननानै दिनै रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों आरो जोंबो UPPL हान्जानि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ अरायसम बिथांमोननि बिसास, बिथांमोननि अननाय आरो बिथांमोननि फोथायनायखौ लानानै जोङो रायजो राजानि सिबिनाय खामानिखौ अरायसम गोग्गो आरो गोथार गोथोरजों मावलांबाय थागोन। बिथां खाम्फा बरग'यारिया मा बेसिसाव बुंदों बेखौ मिथिया, नाथाय बिथांमोननि मानसिफ्राबो जोंजों रायज्लायगासिनो दङ। अलरेडि बिथांमोननि माखासे MCLA अलरेडि BJPआव हाबहैबाय, जोंनियावबो हाबफैबाय आरो माखासे बिथांमोननियाबो लाइन लानानै दङ। नाथाय बाथ्राया जाबाय मा, मानसि बोलाय लांलाय बेजों मा जानो, गुबैया जाहैबाय मा, रायजो राजानि थाखाय नों मा मावनो हानो। 17 बोसोर बिथांमोना पावाराव दङमोन, बेसेबां खामानि मावनो हाखो रायजोफोरनो, बेसेबां मोजां थासारि दानानै होनो हालांखो, बेसेबां सुबुं धोन सोरजिनानै गोलांनो हाखो, बेसो गुबै बाथ्रा। दा नंखायनो BPFनि खोथा बुंनायजों रायजो राजाफ्रा दिनै रावबो गिदिङा। बिथांमोना साफा सानै गावसिनि मानसिखौनो जयनिं खालामलाय बोखारलाय, जयनिं खालामलाय बोखारलाय खालामनानै दिन्थिबाय थादों। नाथाय दिनै UPPLनियाव लोब लोब रोजा रोजा बिथांमोननि हान्जानि मानसिफ्रानो फैनानै हाबफैदों आरो बेजों UPPLआ सानफ्रोमबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांगासिनो दङ। जेब्लाय बेबायदि माबा मोनसे डेभेलपमेन्ट जागोन नोंथांमोननो जों खोन्थागोन। दिनैहाय बेहाय खैला मैलाव फैनानैहाय जोंनि निसिमाखौ एसे माबा लाफैनायनि थाखाय साबायखर बावग्रोनाय थाबाय जे आं एबा आंजों लोगोसे दिनैहाय जोङो अनुस्थानिक भाबे 17 जन गासैबो BPFनि गोजा जोङो अनुस्थानिक भाबे जयेन जाबाय। दिनैनिफ्राय जोङो UPPL जाबाय। जे जोंनि UPPL हाबनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय गुबुनफोर बायदि नङा आरो गुबुनफोरा सोरबा लिडारखौ माबा मोनसे स्किम मोनैनि एबा माबा मोनसे बोराबनानै दल सोलायो। जोङो दिनैहाय बेबायदि थांखिजों जोङो दल सोलायाखै। जोङो रावबो BPFनि सोरबा दैदेनगिरिखौ सोरबा लिडारखौ जोङो गाज्रि मोनाखै। जोंनि मेन UPPL हाबनायनि थांखिया बेनो, माने जोङो अपोजिशनाव थायोबा जोङो रुलिं सरकारनिफ्राय जोङो डेभेलपमेन्टनि जोङो स्किम बिनो उसुबिदा जायो। बेनिखायनो जों ओरैनोखि सिगाङावबो जोङो बे निसिमाया अपोजिशनाव थानानै 5 बोसोर बेक जाखाबाय आरो एबारबो रानिं जितु BPFनि सासे जोंहा MCLA देरहाना दङ, बेबोथ' अपोजिशन जाहैबाय। थाङै थुङै जोङो 10 बोसोर जुदि जोङो अपोजिशनाव थायोबा जोंनि ओनसोला बेसेबां बेक जागोन। नोंथांमोननि बे ओनसोलाव जिखिनि 17 बोसोरनिफ्राय लानानै दासिम 3 बोसोर जिखिनि गोदान सरकार माबायदि जौगानाय नुदों? जौगानाय बेनो मेनना जाहैबाय जोंनाव सान्थि फैदों, बेखौ बुंनांगोन। सिगाङाव जेरैबायदि एसे सान्थिया फैदोंबाबो 100% सान्थि जोङो गोजोननाय मोनाखैमोन। खिन्थु दायो जितु प्रमद बर' सारनि जि UPPL सरकार, बिथांनि सरकार सालायनायनिफ्राय बे 3 बोसोराव जोङो गोजोननायखौ जोङो नुनो मोन्दों, सान्थियाखौ जोङो नुनो मोन्दों, बेखिनि आरो।
नोंथांमोना सिगांनि समाव बिपिएफनि समाव खामानि मावनायाव माबायदि डेभेलपमेन्टनि खामानि मावदोंमोन दा प्रेजेन्ट दा नोंथांमोना जुदि ओंखारबोनो गोनांनि मेन जाहोना मा? आङो सिगांनि बिपिएफनि जि सरखार सालायनाय बेखौ आं दुसिनो थाङा जेबो मावाखैबो होननानै आं बुङा मावदोंमोन खिन्थु बे 17 बोसोराव जेसेबांखिनि मावदों बिनि गोसो जायोबा आरो बिनि डाबल मावनोबो हागौमोन खिन्थु मा जाहोनाव माखासे गोबां मावदोंब्लाबो गोबाङानो डेभेलपमेन्टनि खामानिफ्रा थालांना दङ दा बे थालांनाय खामानि डेभेलपमेन्टनि जि खामानि बेफोरखौ जोङो अपोजिसनाव थानानै जों खामानि मावनो हाया बेनिखायनो जोङो 17 जन जोंनि जोहोलावफोर जों जयैनो सिन्था खालामनानै नांगौबा जोंनो जयैनो दानि जि प्रमद बर' सारनि सरखार इपिपिएलनि सरखार बेहाय जोङो जयेन जानानै जोंनि ओनसोलनि कयेकथा जाहाथे जों डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायो नैबे थांखिजों जोङो ज' फैनाय जादों। बिथांमोननि बा बिपिएफनि माबा मोनसे खहा जागोन नामा नैबे निसिमा ओनसोल हिसाबै? निस्सय खहा जागोन थारमाने बुंनो थाङोबा जोङो आमथेखा प्राइमारिनि दा बुंनो थाङोबा आमथेखा प्राइमारिनि जेसेबां बिपिएफनि इयुथ सेंग्राफोर जोहोलावफोर दङ फ्राय फैजोब्बायखौनो बुंजासै जोङो 17 जन दिनैहाय जयेन जाबाय गासिबो बिपिएफनि गोजा होमबाथ' एसेबाबो खहाथ' जाखागोन दा बेहाय जों जुदि इउपिपिएलआव हाबनानै जुदि लकेलनि मोननै मोनथामसो जुदि डेभेलपमेन्टनि खामानि जुदि मावफुंनानै होफैनो हायोबा बेहायथ' लसआ सोरबा बिपिएफनिबो जाया सोरबा बेक्ति मानसिनिबोथ' खहा जानाय नङा बेफोर गासैबो बिथिङाव जोङो नोजोर होनानै जोङो दिनै जयैनो जयेन जानाय जाबाय बेखिनि।